सिख्ला बिबानि दुर्गा फुजानि खानाय बोजानो होनबानो आङो बिफांनिफ्राय फिनस्रिनानै हरनो हागोन नामा? आंहानोबा मा जानानै दङ, गाबोन मा जागोन, समफोर मा लोंगोन जानानै दङ। नोंहा बेवहाय दुर्गा फुजानि खानाय बोजानो, खानायाव कालार खालामजानो बाथामिज। आंलाय नोंनाव माथो बिबायानो थाया। गोबावजों खेबसे बिनायखौबो बिदि बुङो। मा गोबावजों खेबसे? एखनब्ला रिसार्ज जोबनानै होयो नोंना। एखनब्ला आरो एमबि सोनानै होदेरबावनांगौ नोंनो। देलायनायाथ' माखौ नायबावनो, लिपस्टिकआनो सप्तायावनो गोदान। आरो दखनाखौबोथ' बिबाय थायो नोङो। बिबाबो मोनाखै माथो। जि दङ बेखौनो गाननांगासिनो आंहा। लासिंसिंनो लोगोफोरानो मोनजोब्बाय दखनाखौ। आंल'सै दाबो दखनाबो मोना, जोमग्रा गोदानबो मोना, बिउटि पार्लाराव थांनानै देलायहैजानोबो मोना। ओइ थङालि सथां फाख्रि, नोंनालाय माथो खानायानो मोजांखा आरो दखनायाबो जि दंसोगारखायो। आरो माने गोदान नांगौ नोंनो? दा दुर्गा फुजानि बिलाइबाय, आरो लोखि फुजानि बिलाइनोसै, कालि फुजानि बिलाइनोसै, गोदान बोसोरनि, निउ इयारनि, क्रिसमासनि, मागोनि, बैसागुनि खानाय हमनानै बोजागोन आंजों, मिथिबाय? ओमफ्राय आंनाव फैसा थाखा बिबाय थानाङा। नुबायना रावफोरा माबायदि, फिसाजो सासेखौनो अननोबो रोङा। दाखोरनिफ्रायसो खननानै लाबोनाय खोमा आंखौ। बाला खुगाखौनो खेबसे जोमनानै होगोन आं थाम्फै देलाय नोंखौ, मिथिबायना? मालानि गावखौनो सिख्ला गेरे मोननानै लाखो नोंलाय? मा सानदों नों आयै, आं सिख्ला देराखै? माथो आंनि खानायालाय गोलाव जाबाय। ओइ थङालि, खानाया गोलाव जाबानो गावखौनो सिख्ला देलेंलें मोनथारबाय नामा नोङो, लाजि गैयै? दासिमबो कलेज गायि मानसिया? बेयो आंनि दाय नामा? आं मानसियानो सिख्ला देरदोंबा, थालिर बिफां बायदि ग्लब जादोंबा बे आंनि दाय नङाना? जियानो जाया मानो दुर्गा फुजाबो बेरायनो मोननाय नङासो नों, मिथिबाय? आंनाव गले नोङो फुजानि नामाव बायदिसिना बिबाय थानाया, मिथिबाय? नों मिथिगौना हारामि? जोंना निउस चेनेलाबो गैला, नोमफायाबो मा मावगोन मा मागोन जागासिनो, मिथिबाय? नोंनि प्रब्लेमखौलाय आंलाय मा मिथिगौ? बिदिसो होनथारदों नोङो नांथालि। बिमानि प्रब्लेमा बिमानिल' आरो नोंनि नङा। नोङो खांदों नालाय नोङो जाहोनांगोन, फिसिनांगोन। बेवहाय आंनि दाय गैयाना। नोंनि खुगाखौ मा जादों? नुबायना बे थाम्फै देलाया आंजों उल्था नांलायगासिनो। थाम्फै देलाय, मा जादों? दुर्गा फुजानि दखना बायनो फैसा बिदों, नोंसोर मानो होआ आंनो? दखनायानो दंखायो माथो, माखौथो बिबाय थायो नोंलाय? नोंसोर जेब्लाबो बिदिल' बुङो, होआबो मायाबो, बिबाथाय होसोनाय बायदि खालामो। जायाबो आं ओंखाम सोंखाम दिनै, जेब्लासिम दखना मोना, खानाय बोजानो मोना। नोंनालाय माथो खानायालाय मोजांखा, मानो बोबावनांगौ जाखो? आं खानाय हास'जागोन। हायो नामा? गोलावानो मोजां नोंना। नोंसोर आंनो दखना बायनो फैसा होआबा आं खानायखौ हास'गोनबो, नायबाय था। नुबायना फिसाजोआ माबायदि फैसा थाखा गैयियाव फैसा बिबाय थायो। नोंनाव जा एसे दङ बेखौ होबानो जाबायना। बेलाय खामानिनि थाखायसो दा अफिस गोदान लुनांगौ जोंहा। नुबायना क्लिअपेट्रा दुगिमारिया आंखौ अफिसनिफ्राय होखारहरदों, ओरैबाबो मावखायामोन आं। माहाजोनजों हरखाबनो माहाजोन जाफानो हाया, बेनिखायनो खायदा बोराय बाहायगासिनो आं, मिथिबायना? अना एप्रुभ जाबानो अफिस गोदान मोनसे लुनोसै। आयौ बाला लन लालायगोन आरो नों? औ, जाहाथे नों बांद्राय सानबाय थानांला, ओंखामा खुरदो, आं ओंखाम जानानै ओंखारलांनोसै। अके। आयै आं दखानाव थांनोसै, मोजाङैनो थां आरो मैयानि खोथाखौ दाबाव, एन्टनिय'जों दा रायलाय, मिथिबाय? जागोन दे आयै, आं एन्टनिय'जों रायलायला। आं हले बारे बुंबाय थाला। नोंसा नोमफाया एन्टनिय' मोननि थाखायनो मा जादों मिथिबाय? मालाबाफोर एन्टनिय'नि न'खरनि मानसिफोरा जोंनि न'खरखौ सिलिंखार खालामबा जों मालाय मा खालामनो हानो? बे समावलाय जाथि खुरमाया मालाय जोंखौलाय बहा बासायब्रबनो हानो? बेनिखायनो खोथाखौ एसे सानै हयैसो मावनांगौ, मिथिबाय? बे एन्टनिय'निफ्राय जेसेबां हायो गोजानाव था। जागोन दे आयै। जंग्लारि आइ, थार गोसो थोनायखौलाय बहाथो मोनो? जेसेबांनो थार गोसो होनानै गोसो थोगोन एसेबांनो खस्थ'सो मोनो। आंबो गोदो बेफोरबायदिनो खस्थ' मोनबोबाय, नाथाय आं दा आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि मालाबाबो जाहोनो होआ। आं जिबायदि साजा मोनबाय, आं आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि मालाबाबो खालामहोआ। आं थांना थासान्दियावथ' आंनि फिसाजोखौ आं मालाबाबो खस्थ' मोनहोआ। नांगौबा क्लिअपेट्राजोंनो रायलायहैगोन आं, नांगौबा आंनि जिउखौनो लाथो, थेवबो आंनि फिसा आरो आंनि फिसायखौ जेबो दा खालामथों। हाबा बानलु बेदां, दिनैलाय बबेनिफ्राय साना ओंखारखो? सानजाथिंनिफ्राय ना साहानिफ्राय ना खोलाहानिफ्राय? माथो कलेजनि इउनिफर्म गानलायथारदों? मा बेराय अहाबाय?
लोगोफोरजों बिरि सिगारेट जौ सेरेब लोंथिंनाया जोबथ'बाय नामा? माथो जाखोब्रा कलेजाव थांनो ओंखारनायालाय? जेबोलाय जायाखै कलेजावनो थाङा मानसिया थांनो खोन्थाबाबो हनै दिनैबा मा गोसो जाखो आरो ओंखामबो जाबावाखै मानसिया फुंनिफ्राय साहाबो होबाय आङो ओंखामबो जाहोनो नागिरबाय गैया दिनै ओंखाम उखैयाखै आं बेनिखायनो जायाखै। मालाथो ओंखाम उखैयो नोंलाय? आं गोरलै नंलालै आयै आंनो ओंखाम जासिबाय थानाङा आं उखैबा गावनो खुरनानै जागोन। आच्छा हटेलनि बुफेट बायदि मोनदों नामा नोङो? गोसोबानो हायलाय जालाय न'आवसो बियो टाइम मथे ओंखाम ओंख्रि जानांगौ आरो मैया हरावबो हर जानानैसो फैदों नों न'आव अखा सिजानो हाया नोङो अखा सिजाबानो एलार्जि जायो मानो नोंलाय बाहेरायाव ओंखारना थाबाय थानांगौ? सासे मानसिनि बार्थडे पार्टि दङमोन बेवहाय थांनायावनो एसे गोबाव जाबाय। सोरनि बार्थडे पार्टि? दङमोन सासे मानसिनि। ओमफ्राय आयै आं फंसे बाथ्रा सोंनोमोन बे एन्टनिय' बिमानि नामा मा नाममोनलाय? क्लिअपेट्रा। ओमफ्राय बे एन्टनिय'आ मा मावो? आयै फिसा हौवा आंनि बानलु बेदां दिनैसो न'नि खबर लानो रोंथारबाय आरो नोङो दिनैसो नोङो एन्टनिय'नि खोथा सोंबाय एन्टनिय' न'खरनि खोथा सोंबाय नोङो। सोंनो गोसो जादों आरोलै जानला मोनला जोंनि फावगालिखौ बिदि हरजायाना बेनिखायनो बे न'खरनि मानसिफोरखौ मिथिनाया मोजां आरो। आस्थाम सोनायानो दिनै मास मोननै मोनथाम जाबाय एहा दिनैसो बिनानावनि खबर लानो रोंदों। मा मावोलै एन्टनिय'आ? बिजनेस दङ गुवाहाटियाव मोननै मोनथाम हटेल दङनो पेट्रल पाम्पबो दङ बिमाया कन्ट्रेक्ट लायो सुपार मार्केटबो दंसोगारो दा टाउनाव बेफोरखौनो मेनेज खालामो आरो। कनफार्म नंगौना नङा? मा नोसो होननानै बुंदों? नंगौहाय नंगौ ओमफ्राय दिनैलाय मानो गोसो जासिदों सोंनो देलाय बुंलाय? ओरैनो सोंबायब्रा। ओमफ्राय मोजांनि बाथ्रा गोमा थाबाय थानाङा नोङो मिथिबाय इलेक्सन खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो बेसेबां दावराव दावसि जायो बेनिखायनो जानला मानला हारसिं ओंखारलाबायनाङा नोङो मिथिबाय? आं गावनि सेफटिखौ लाखिनो रोंखायो आयै नों सिन्था खालामनाङा। मैया दाखालिसो गावनि खिथुखौ सुना लानो रोंदों बेसो आंखौ उल्था बुंनो फैदों आरो आं गले गले होनखादों हर थौजासे जेरावबो थानाङा मिथिबाय? बहाबाफोर थाङोबा आंनो खबर हर बा नोमफानो खबर हर मिथिबाय? आंलाय माथो आफानो खोन्थाखायो ना आफा? खोन्थायोथ' आरो। होमबाबो आंनोबो खोन्थाहरनो दाबाव नोङो बानलु बेदां आरो गाज्रि बुस्थु जानायखौ गारनोबा गार नङाबा खुगाया बिसि जागोनहाय मिथिबाय? सेंग्रा देरबाबो गारथारा आं नोंखौ आरो बायदिसिनासो खोनायो आं नोंखौ सम मासि दादागिरि खालामोनो नोंलाय मानसिफोरखौनो जाला माला बुंलाबायोनो सोरखौबा बुनो नागिरलाबायो बिदि जायो नामा मानसिया? सिख्लाफोरखौबो बिराद सिगि सग' खालामोनो माथो नोंलाय? मा होनखो? सिख्लाफोरखौ सिगि सग' खालामो? खालिबो सोरबा सिख्लाखौ गोसोम होननानै बासिदोंनो बिराद गाबदों जाहैबाय सिख्लाया उनावहाय मानसिखौ बेफोरबायदि बासियो नामा? नोंहा हारसा सिख्लाजों थगायजाबाय बुहुमनि गासै हिनजाव माहारियानो गाज्रि जाबाय नामा? बे गोसोमखौलाय गोसोम होननानै बुङाबा गोसोमबाबो साफा थानांगौमोन ना बे सिख्लाया गन्थङावनो गुंखे नांथालायना थानाय बेलाय। आं लेथ्राफोरखौ नायनो हाथारा आरो सासे सिख्लाखौ आं ओरैनो रायाखैना बेनि हाथायालाय मानो इसेबां गोमो आं बेखौ कलगेट बायनो हायाबा बालाजों हुनानै लासो होननानै बुंदोंमोन दा। मालायखौलाय मानो बोसोन होबाय थानांगौ नोंलाय? मालायनि हाथाया गोसोमानो जा बा गुफुरानो जा थाइसे गनायानो जा नोंहालाय मा नांजादों? आं मैला मानसिफोरा आंजों रायलायबा आंनि क्लासाव थाबा आं बिराद मुगैनो ओंखारो हाथायखौबोथ' हुनांगौना मोजाङै आरो आंनि सिगाङाव जानला माला भिडिअ बानायबाय थाबा आं नायनो बायो। बिसोरो एप्लिकेसनखौनो मोनसेबो लिरनो रोङा स्कुलाव माबा मोनसे एप्लिकेसन लिरबाबो माबा मोनसे फर्म फिलआप खालामनो होबाबो रोङा आंखौसो खोन्थाफैयो बेफोरबायदि सिख्लाखौ रायाबा माथोलै। बानलु बेदां सिख्लाफोरखौ रायनाङालै सिख्लाफोरनि हिनजावफोरनि गोसोआ बिराद गुरै जायो दुखु मोनो। नोङो मालाय सिख्लाफोरखौ बेफोरबायदि रायबाय थानायाना रावजोंबो गोसो थोजानाय नङा नों उनाव नारजि बुदां फिसालाया एसे फोरों नङाबा मालाबा जोंनि गन्थं हाख्लाबथारगोन बियो। आफा नोंनाव फंसे बाथ्रा सोंगौमोन आं। मा बाथ्रा? दाउस्रि देलायनाव नोंनि मा सिक्रेट दं? मा होनखो? दाउस्रि देलाय मा होनलायखो बेलाय? नंमारगौसो होनबा खोथाया आं नोंनाव ओरैनोसो सोंदोंमोन नंमारगौना नंमारा होननानै खोथाया नोंनि महरखौ नुनानैथ' पाक्का माबा मोनसे दंखाथारो ना? होद मा खोनागोन बुंलाय मा सिक्रेट दं दाउस्रि देलायजों नोंहा? जेबो सिक्रेट गैयालै बे दाउस्रि देलाया जात बुंलाबायोलै बेनि खोथाखौ खोनासंनाङा। आच्छा दे माथो आफानि महरखौ नायनानैलाय माबा मोनसे लाखुमानाय बायदि मोनदों। दाउस्रि देलायाथ' मैया आंखौ लिंहरदोंमोन बेबा मा खोन्थानो लिंहरखो? माथो सानबाय थाखो कलेजाव थांला होमबा नोङो? थांनोसै। बिमा बिफानाव बिबाबो जेबो मोनला आं मालायफोरा दख'ना गोदान मोनबायना मोनबाय मालाय वाट्सएप स्टेटासाव मालाय होसोबाय आंहा बयफ्रेन्डबो गैयाना उन्दै होननानै आंखौ रावबो गोसोबो थोआ माला कलेजाव थांनो मोनगोन आं माला सिख्ला जागोन आं माला सिख्ला जानानै हौवा गोसो थोनो मोनगोन आं? नोङो थाम्फै देलाय नङामोन होनलाय? औ नंगौ। सिनायलायथाराखैलै नोंखौ माइसि सिख्ला देलायमोन जाथारखोब्रा माइसि साइज नुदोंलाय? थै आंखौ साइज होननाङा नों
जेबो होनला आं नोंखौ जायखिजाया दावदैखौ नुदों नामाब्रा माथो दावदैया नोंसानाव फैदोंबालाय मैयासो फैदोंमोन दिनै फैयाखै आरो आंलाय मा मिथिगौ दावदैया फैदोंना फैयाखै आंथ' न'आव गैयाना दा खुगाया गोसाथारलै नोंना न'आव माबाफोर होनदों नामाब्रा बिमाया एफा रागा नों आंजों रायलायनाङा आं रागा जोंदों दे होमबा दावदैया फैमाराखै फैयाखै आच्छा दे ओमफ्राय मानसियालाय माइसो सोलायखोब्रा नोंलाय समायना गोजौ जाथारबाय माथो आंखौ एदावदों नामा एदावाखै बिनि दावदैखौलाय आंलाय मा मिथिगौ आंहाबा दखना गोदान मोनैनि बेसेबां दुखु जादों सोरनाव बिनो सोरनाव मानो जादों बयफ्रेन्डबो गैया बयफ्रेन्डनिफ्राय दखना गोदान बिनोबो रावबो आंखौ नायसना रावबो आंखौ गोसोबो थोआ मेट्रिक पास जाबासो आंखौ गोसो थोसिगोन खोमा कलेजाव थांबासो आं सेंग्रा मोनसिगोनदां दा आं मा खालामबावनो दे गोजाम दखनाखौ गाननानै आं बोरै फुजा बेरायहैनो मालाय लोगोफोरा बयबो दखना गोदान बायजोब्बाय आंलाय सानदोंमोन खानायखौबो कालार खालामजानो साननाय मानि जेबो जानो रोङा गाबनोसो ओंखारलायलांबाय आं गाबबा मालाय दखनाखौलाय बहा मोनगोन आबैनावनो बिहैनायसै आं आबैनावलाय मानो बिनो आदैथ' बिरादनो बड' बिनो हायो आं बेनावनो बिगोन आं दखनाखौ दाहाय फैगोन ना बियो दाहाय फैबाथाय बेनावनो बिगोन आं गुड मर्निं बानलु बेदां आं नोंखौ 9थायावनो फैनो होदोंमोन ना दाबो बारा गोबाव जायाखै माथो 1 मिनिटल'सो लेट जादों टाइम नालाय टाइम बेवहाय जेबो एक्सकिउज खालामनाङा बानलु बेदां आंहा न'आवबो खामानि दङ अब्लाबो नोङो आंखौ सामफ्रामबो गुड मर्निं होननो थाखाय लिंहरनायखाय फैथारबाय आं सप्तासे नों आंखौ बेफोरबायदिनो आंनि कलेज गेटआव फैनानै गुड मर्निं होनफैनांगौ मोनथिबाय ना जागोन दे दा बहा थांगोन नों बहा थांनो दखानाव आच्छा होमबा आं थांनोसै आं माबा मोनसे उखैदों मा उखैदों नोंलाय दिनै आंखौ माबा मोनसे बायनानै जाहोलाय मा बायनानै जानो जागोन दे बे खाथिनि दखानाव फै ओमफ्राय नोंहा क्लास गैया बेखौलाय नोंनोलाय मानो नांगौ औ माबार आं माबा मोनसे उखैबाय अखाया फैसानि जगार खालामनाया जाबानो नोंनि खोथा खोनासंनांला आङो बेराफारसे बानलु बेदाङा एन्टनिय' आरो आंनि सोमोन्दै मिथिब्ला मा सानगोनथाय बेखौ साननानैनो गोजांस्रिउ मोनलायलायो क्लिअपेट्रा नों आफाखौ ओरैबायदि खस्थ' होदोंना नागारा आं नोंखौ जोंफोरबायदि दुखिया मानसिफोरखौ एसेबां रेजेङाव लादोंना आरो सैथोआ जेब्लाबो जै जाखायो सैथोजोंनो थांगोन गोबावानो नांथों अब्लाबो नोंखौ आं गारा जेब्लासिम नों आंनि आफानाव फैनानै निमाहा बिफैया अब्लासिम आं नोंखौ मालाबाबो निमाहा होआ मानो बिदि एमावाबा मानो बिदि लाजिनायबो गैया गिनायबो गैला नामा मानो बिदि खालामबाय थायो एमावाबा बुहुमाव बे सानै हौवाया आंखौ बिराद गाज्रि खालामबाय दे आंनि खर'खौ गला खालाममारबाय मा होनोंलाय आयै सानै हौवा नोंबो आफानि गियानखौनो लाबाय नामाब्रा आयै हामालै मा नोम्फाखौ सानदों नोंलाय नों सानै हौवा होनदोंना बेनिखायनो सोरखौबा गोसो थोबाय खोमा सानदोंलां सब बागान मा बुंदों मा बुजिदों बे बुहुमाव सानै हौवा होननाय माने नों आरो सासे नोंसा नोम्फा नोङो जात खालामथारदोंना सोर सिख्ला उन्दैखौ लांनानै जुमाय लोंहैनाय नोंलाय सोरखौ लांनाय नोङो आं लाङाखैलै लोगोफोरासो लिंहरदोंमोन सिख्लाखौ ओमफ्राय आं बाइकजों थिखोनाल'सो लायदोंमन आंनिबो सिनाखि नङा सिख्लाया मालायनि सिनाखि सिख्लाखौ लांनानै बिदि गोदाव सोराव खालामनो नोंहा इसेबो लाजियासै आबा मा दरखारमोन नोङो मालाय सिख्लाखौ बाइकआव थिखोना लांनानै नोङो जुमाय लोंहोनानै मालायनि न'आव मानो फुथुहैनांगौ नों न'आव लाबोबाबो नोंसोर रायगौमोन ना बेनिखायनो दुलुर मोननाव दोनहैबाय ओमफ्राय नोंनोलाय सोर खोन्थाखो बेफोरबायदि बाथ्राया गोसारनो बेसेबांथो गोबाव नांगौ दुम्पावा खोन्थाहरदों आंनो दासो बेबा सोरानि फिसाजोखौ लाबोनायमोन नोङो सोरानि फिसाजोखौ लाबोनानै जौ लोंहोनानै नोङो मालायनि न'आव फुथुहैखो आयै नोम्फे खोनाबा नों बुजामारगोन आयै आबानो खोन्थानाङालै नोम्फाया फुङावनो सिखारनानै थांदों दिनै आरो नोम्फानि खोमायावल' दाथों नों बुजागोनसो बिफाजों बुजानो मोनैया गोबावथार जानायखाय नों बारथारदोंना मानो बिदि मावबाय थायो नोंलाय मानो बिदि मावो मेडाम दावदैया दङना दंनायालाय दङमोन दहाय फुङाव रुनानै जाहोहरबाय आं गथ'फोरखौ नङालाय आं दावदैखौसो बुंदों दावदैखौ दावदैखौलाय रुनानै जाबाय होनबायानो दा आनैखौसो सोंदों बियो आं दावदै बादुलि नाम्बारखौसो सोंदों गैया माथो बेबो दहाय फुङावनो ओंखारलांदों खोन्थालांदोंना बहा थांदों गैया खोन्थायाखै मानोमोन माबाफोर जादों नामा नङालै ओरैनो सोंदों आं दावदैखौ नायनो लुगैदों आं नायनो लुगैदों गोसोसो थोबाय खोमालै नेवलाया आरो बुंलायबायसो नों बेफोरखौ थां कलेजफोराव थांनाया गोबावथार जाथारबाय थाङाखै मानो कलेजफोराव दिनै जोंना क्लासानो गैया आरो इलेक्सननिसो दावराव जागासिनो दं कलेजफोराव बेनिखायनो बादोंलै आं थांनो आं बेफोरखौ मिथिया आइ
जायखिजाया हिनजाव लानानै जुमाय लोंहोनाय खोनाबावथोंलाय नोंखौ एबारावथ' आं खोन्थाला एबार हले नोमफानो खोन्थाथारगोन आं आइलाय नों बासायाबासो बासायनांगौ जाखोब्रा नों बायदि मोजां बिमा गैयाना जेरावबो दा बुरखाय नोङो मिथिबाय दा बुरखायथार नोङो खुगा सुगा खेबसे जाजोबगोन नों आंजों मिथिबाय आइला जामायला मानसिबां रागा जोङोब्रा सिरि थारसो नोङो ओइ दाउसे देलाय बमर' दाउसे देलाय थफिराम बापावै बहा दङमोनलै नोंलाय खिदोंमोन आं खिनायनिफ्रायलाय बोरै मा होननांगौ जाखोसै आच्छा दे आच्छा एसेबां खोन्थाबाय थानांला ओमफ्राय आं दिनै न'आव थांनो नागिरदोंलै न'आव थांनो नागिरदों ओमफ्राय मामोन माने दिनै आं सम्पति बिहैनो नागिरदों न'आ मिथिबायना बेनिखायनो आखाइ गोजा थांनो बादों आं नोंनाव माबाफोर जन्थ्र फन्थ्र दं नामाब्रा मा साननानै लाखो नोंलाय आंखौलाय आंनावलाय मा जन्थ्र फन्थ्र थानांगौ दे बाल्ला आच्छा दे गैयाबालाय माथो खालामनो जायखिजाया मैया केरासिन लानानै थांखादोंमोनलै आङो न'आव सावनो होननानै होमबालाय दिनैबो लांदो बाल ओरैनोबाबो नोंसोर बिमा गदाय क्लिअपेट्राया बिराद दुस्त जाबाय मिथिबायना बेनोथ'ब्रा बिफाया साला बिनि खोथा लानानैल' आंखौ सया खालामग्रा जाबायलै बिमा गदाया नोंना बोरैबा जामारबाय माबा मोनसे खालामनांसिगोन मिथिबायना बियो फैसा थाखाखौ लानानै बाथामिसा जोंनि अफिसखौबो बायबाय दाथ' अफिसबो गैला मिथिबाय आंहा होमबालाय माथोबाव नों आंखौ हेफाजाब होदो आंबो नोंखौ हेफाजाब होनोसैब्रा बेखौलाय आं खालामखागोन ना जायखिजाया आंनो सिलाय नागिरना होलाय सिलाय अरे जार्नालिस्ट मानसि जालायनानैबो नोंनाव बेफोरबायदि गैया नामाब्रा नोंसोरनावबोथ' सुथुर थायोना नोंनाव सिलाय थागोन बायदि मोनदोंलै आं बिदि नंद्रायाब्रा सिलायखौलाय मानसि गावथारनोल' लायाना मानसि सिगिनोबो लायोब्रा मानसि गावनायल' बुङोब्रा नोंलाय आंनिख्रुइसो बांसिन गरमलै नों मानसिया आंहा दुखु जादों आंहा सुथुरानो जि बारा जादों मिथिबाय बेनिखायनो नों आंखौ हेफाजाब होनांगौ मिथिबायना थफिराम जायखिजाया नों आंनो सिलायनि बन्द'बस्त खालामदो ओमफ्राय आं न'आव थांनानै एसे सिगि सगा खालामनानै सम्पतिखौनो आधा लानोसै बेनि उनावहाय नोंनो स्टुडिअ नांगौ होनदोंना होगोन दे होगोन जायखिजाया नों आंजोंल' लोगो जादो मा खालामनांगौ गिबियावनो सिलाय नागिरदो बेनि उनावहाय आंजों थौफादो नोङो ओमफ्रायलाय मा सानैबो बेंक लुथिनाय बायदि लुथिहैनोसैब्रा सेनानै लानांगौथ' आरो आंनि बिफाया जुदि आंनो सम्पति लिरनानै होआ सिखाव खावहैगोनब्रा सिखाव आंलाय बे न'निनो फिसालाखाना आं डाइरेक्ट एन्ट्रि मारिनो हाखागोन आंथ' मारिनो हानाय नङाना बेनिबो खायदा बोराय बाहायगोनब्रा एन्टनिय'नि हेफाजाब लागोन ना आयौ बाला एन्टनिय'खौ फोथाया आं जेबो नङा दे एन्टनिय'खौ आं फोथायो बेखौ गिनो नाङा जायखिजाया दाहाय आङो थांनोसै बिफाखौ एसे सिगि सग' खालामहैनोसै जुदि बिफाया जेबो होथाराबा मोनायाव दाखा दालिनोसै मानसि सानै साथामसो बुथुमदो आरो आंबो नागिरगोन फैसा होआबा मानसि मोनबाय उनाव जि एसे मोनो बेखौ राननानै होगोन होननानै बुंनोसैब्रा जायखिजाया सिखावखौ दावराव खावनोसै अके जागोन दे आदै सोर जाखो थांफैदोलाय बापावै थांफैदोलाय मा एसे देरखो नोंलाय आं देरबायना सिख्ला जाबायना ओइ देरबायथ' आरो सिख्ला जाबायथ' आरो नुबाय आयै आंखौ सिख्ला जाबाय होननानै बुंदों आदैया नोंहा बेखौनो आंखौ रायबाय थायो सिख्ला मानसिखौ बांद्राय रायबाय थानो मोनानो बापावै नोंना बिमाया नोंखौ रायबाय थायो होमबा रायबाय थायो बुस्थु मोनसे बिबानो रायो होनोबो हाया रायबाय थायो जालायबायना नोंना जेबो जायाखै ओमफ्राय आदै आंनो दुर्गा फुजानि दख'ना बायनो फैसा नांगौ दख'ना बायनो फैसा नांगौ औ ओइ बाथामिस जायनाव मेनावनो फैसा बिनो लाजिला नामा नोंलाय जेबो नङालै बिफ्थेनावसो बिदों दा जागोन दे आं नोंनो दख'ना होगोन नों जेबो टेनसन दाला जागोन दे दाउसे देलाय होमबा दिला पाक्का नङा होमबा जोंना माथो होमबालाय आं स्कुलाव थांनानै फैनि ओमफ्राय बाखि आंना हिनजावा मोजाङैनो दंना औ मोजाङैनो दं नों टेनसन दाला आच्छा दे मा आंखौ बिदि नायना लाब गैया नोंहा लाजिनाय गैया नोङो बे बोसोराव दख'ना मोनाबा नोंहा थैसिगोन आरो बिमा बिफाखौ माबा मोनसे मावनो होग्रोलाय बेनि उनावहाय नों जेखौ लायो बेखौ लाबानो जाबायना बेनिखायनो हाबा जानाङा गथ' गथायनो जेबो फैसा होनो हायाबा मा होनखो आंबो देनां दुखिया हौवाजों हाबा जायोब्ला माहाजोन जाया बायदि मोनदोंब्ला आं गथ'खौनो खांखाया नङाबा गथ'फोरा डिस्टार्ब मोनो खस्थ' मोनो बिबाय थानांगौ गोनां जायो नोंखौ आं जेबो बुंथ'ला आं दा बहाबा थांनो गोनां दङ नोंखौ दा हरावसो दांफैगोन आं बुबानो खारगोनसो आं बुथोलाय आंखौ माबायदि बुयो बुबानो खारगोन आं बेयाव हंकारे आंखौ जानो लिंबोनानै गावहा जायाबो माबा आंखौसो नायबाय थाबाय ओरैनोबा मालायनि कलेजफोराव फैनो लाजियो आं कलेजाबो बेसेबांबा गिदिर दिनैसो हाबफैफेरना नुबाय आं
मालाबाबो सानफेराखैमोन दामि कलेज प्राइभेट कलेजफोरा बेफोरबायदि जायो होननानै। जोंलारि नोंनि सुथुरखौ नागिरनानै मोनबाय आं। मा होनखो नों मानो आंनि सुथुरखौ नागिरगासिनो दङ? आंबो मिथिगौ आंनि सुथुरा सोर। आच्छा मिथिबावो होमबा नोंबो? मानि थाखाय क्लिअपेट्रा मोना नोंखौ बुथारनो नागिरनाय? मा दाय मावदों नों? आं बानलु बेदांनो खोन्थानानै लाबा मा जागोन? नाथाय बानलु बेदाङाखि बुजिगोन ना आं खोन्थाबा? आं बानलु बेदांनो खोन्थानायनि सिगां फावगालिनो खोन्थाना लानाया मोजां जागोन। आरो जेसेबां हायो थाबनो एन्टनिय'खौ लोगो हमनानै बेनाव माखासे कुइसनबो सोंनांगौ दं। बेनि उनाव बे क्लिअपेट्राखौ आफाखौ निमाहा बिहोथारनानैसो गारगोन आं। मा सानदों? जेबो सानाखै। बानलु बेदां नोंसोरनि कलेजआ इसिबां मोजां। बेसेबां थाङो फिसालाय? एडमिसनालाय बेसेबां बे कलेजावलाय? मानो नोंबो फरायनो गोसो जालायबाय नामा? जोंफोरालाय बेफोरबायदि प्राइभेट कलेजावलाय बोरै फरायनो हानांगौ जाखो? बेबो बेसेबांबा दामि कलेजाव। बेनिखायनोथ' जापानाव थांनो नागिरदों नों। नों मिथिखागौ आं जापानाव माबायदि थांनो मोनदों। आरो बानलु बेदां आं बेखौ मालाबाबो बावगारनो हानाय नङा जे नों आंखौ एसेबां हेफाजाब होदों। जापानाव थांनायनि सुबिदाखौ खालामना होनायनि थाखाय थेंक इउ स' माच। आं गले गले बुंगासिनो नोंखौ आंखौ थेंक इउ बुंबाय थानाङा होननानै। आं जेखौ बुङो बेखौनो मावनांगौ। आं जेखौ बुङो बेखौनो मेथाइ खननांगौ होननानै। मानो बुजिया नोङो? सोरबा जुदि आंनि थाखाय मोजां खामानि मावनानै होयो बेखौ थेंक इउ बुङालासिनो थानो हाया आं। आंनि सिगाङाव बुंनाङा। बानलु बेदां आं नोंनि फैसाखौ दा सनिबाराव होगोन। बबेनिफ्राय खावनानै लाबोनानै होफैगोन नोंलाय? आं खावनानै लाबोगोन ना आं सोरनावबा बिनानै लाबोगोन बेजों नोंहा मतलब गैयाना। नों फैसाखौ मोनबानो जाबाय दा। दखानखौ फाननोसै नामा नों? बे दखाना जोंहानि आफानिसो आंलाय मानो फाननांगौ जाखो? आरो जोंहानि दखाना बे भारासो। ओमफ्राय नोंहा क्लास गैया नामा? मानो आंखौ गारनानै थांनो क्लाब क्लाब जागासिनो दङ नामा? एसेबां इजियै नों आंखौ गारनानै थांनो मोनाना। मानो होनोब्ला गलाम मानसिया मालिकआ जेखौ थिनो बेखौ खोनासंनांगौ मिथिबाय? बानलु बेदां आं एफा दामि कलेजाव बिदि जिरायनानै थाबाय थाया दे। आंहा दखानावबो थांनांगौ। नों दोनहैगोन नामा आंखौ दखानसिम? नों दखानाव थानानै होफागोन नामा आंजों? मानो आंखौ हाया सानदों नामा? मा? नों दखानाव थाफानो हागोन? नों जेबो मावफेरै मानसियालाय बोरै दखानाव थानांगौ जाखो? मा नों आंखौ आन्डार एस्टिमेट खालामदों नामा आं नोंनि दखानाव थानो हाया? आं नोंखौ आन्डार एस्टिमेट खालामाखै। माने आं नोंजों बेवहाय जिरायनानै थाबाय थानो हाया। आंहा दखान खुलिहैनांगौ बेखौसो बुंदों। आरो नोंसोरनि कलेजनि सेंग्रा सिख्लाफोरा जि दामि दामि गोजा जोंफोरबायदिखौ नुबा मिनिगोनसो। मिनिथोंलाय खुगा सुगा सौखाजोबनानै हैगोन आं। मानोसै आंखौसो मिनिदों दा? आंखौ मिनिनायखौलाय नोंहालाय मानो खुगा सौखाहैनांगौ जाखो? मानो होनोब्ला नों आंजों जिरायफानानै दं। आंजों जिरायफानाय समाव नोंखौ सोरबा एदावोबा बेखौ आं गारगोन नामा? बानलु बेदां नों गाज्रि मोनाबा आं दखानाव थांनोसै। आच्छा। आरो दिनै जेबो खामानि थिनथ'नांला आंखौ। आं दखानावनो थागोन। आं गाबोन फुङाव गुड मर्निं होनफैगोन दे। बेखौलाय नों आंखौ होनफैखानांगोन ना। 9टा जानाय लोगो लोगो मोनफैनांगोन नों जोंनि कलेज गेटआव। बेबो सामफ्रामबो सप्तासेनि थाखाय जेब्लासिम नों आंनो फैसा होनो हाया। जागोन दे नों जेबो जिंगासिनाङा। आं थांनोसै। मा होनदों बियो जोंलारिया? आं दखानाव जि फाननो हाया। आंखौ आन्डार एस्टिमेट खालामदों बियो। आंखौ जेबो खामानि मावनो रोङा होननानै बुंदों बियो। देखायनि आंनि टेलेन्टखौ नोंनि सिगाङाव। फैगासिनो आं नोंनि दखानाव। गुड मर्निं बानलु बेदां। गुड मर्निं। सोरमोनलै सिख्लाया? समायनाथारलै। खोथाखौ सानै हयै बुंनोबा बुं आंनि सिगाङाव। आरे समायना नालाय समायना होनदोंब्रा बानलु बेदां। आं मोनथिनायावथ' बे सिख्लाया नोंनि गार्लफ्रेन्डबो नंखायाना। मानो होनोब्ला नों सिख्ला मानसि मोजां मोनाना। बेनिखायनो नाम्बारफोर दङबा होदोब्रा। आं रावनिबो दालाल नङा। गावबागाव बिनानै लायथां। आरो आंनि सिगाङाव नेक्स्ट टाइम बे सिख्लानि नाम्बार दाबिखा। अके जाबाय दे। दिनैहले आं क्लास खालामालै। आं प्रजेक्टखौल' साबमिट खालामनो फैदोंमोन। सि इउ। बेनि नाम्बार बिग्रासो फैदों आंनि सिगाङाव। मानो बिनांगौ बे जोंलारि नाम्बारखौ बिबा आंनि सिगाङाव? आरो जोंलारिनि नाम्बार बिनायखौलाय आंहालाय माना रागा जोंदों? बे जोंलारिखौ लानानै मानो एसेबां सानबाय थाग्रा जादों आं? थाबैनो फाग्ला हस्पिटालाव थाङाबा जामारला। दिनैनो थांनांसिगोन बायदि मोनबाय आं। एन्टनिय' फिसा मा होनदों नों बेफोरखौ? नों ओरैनो बुङाखैथ' आंनि सिगाङाव। आं जा बुंदों सैथोखौनो बुंदों। आं फावगालिनि सिगाङाव गावनि गोसोनि खोथाखौ खोन्थानानै लाबाय। आं फावगालिखौ मोजां मोना होननानै। मा होनदों नों एन्टनिय' फिसा? नों मानो बेफोरबायदि खालामनो सानखो? हो? नोंनि खर'आ खामानि होला नामा? आंनि खर'आ थिगानो दं आयै। आरो नों जुदि जोंलारिनि न'खरखौ माबा मोनसे खहा खालामो अब्ला बे बाराव आंबो जेननानै थाया। नों मा सानदों? आंनि फिसालाया आंनि एगेन्ट जायोब्ला आङो ओरैनो थागोन? बे निखावरिनि न'खौ आङो सिलिंखार खालामजोबगोन। नायबाय था। जोंलारिनि न'खरखौ सिलिंखार खालामनाय माने आंखौ खालामनाय। बेनिखायनो आयै आंखौ मालाबाबो जबरदस्ति खालामनानै फावगालिजों हाबा होनो दानाजा। मानो होनोब्ला आं फावगालिखौ मोजां मोना। मा? बिमानि खर' बारनोसै नों?
बाप्पावै दावहासो जालायगासिनो दङ नामाब्रा ना आं गाज्रि टाइमावसो सफैलायबाय आदा थफिराम नोंखौ न'आव नुनानै जोबोद मोजां मोनदों आदा मानो फैया जानो मानो होनोब्ला बे न'आवनो आं जोनोम मोनदों बेनिखायनो बे न'आ आंनि न' आं जाम्बा जादोंमोन खर'आव आंना गोबोरखि उजिदोंमोन माने बेनिखायनो न'खौ गारनानै थांदों बेबाराव बे न'खौ आं एसेबां इजि गाराब्रा एन्टनिय' फंबाय मोजाङानो जादों आदा मानो होनोब्ला बे न'आबो नोंनि बेनिखायनोथ' गावनि मोन्थायखौ लानो थाखाय फैबायब्रा आं थफिराम मोजाङै जिरायना रायलायनि जिराय आच्छा आफायालाय मोनसे खामानिनि थाखाय बाहेराव थांदों बा आंखौ फिसालानिफ्राय दखल खालामनो हायाखैथ' बियो आंनि फिसाला नङा होननोसो थांदों खोमालै कर्टआव जायो नामा बिदि जिराय फै आरो नों एन्टनिय' मोजाङैनो मोजां खोथाखौ सानफिन आरो फावगालि फिसाखौ मोजाङै बुंहैफिन बेयो मालाबाबो जानो हाया आं फावगालिखौ मोजां मोना आरो आं बेजों हाबा जानानै आंनिबो लाइफ आरो फावगालिनि लाइफखौबो बरबाद खालामनो गोसो गैया बाप्पावै मालाय हाबा जालायखौलाय मानोथो एसेबां होंगो दोंगो जुजिगासिनोब्रा आदा आं आइखौ जोबोद बुजायबाय आं फावगालिजों हाबा जाया होननानै नाथाय बियो मा खालामखो जोंलारिनि न'खरखौसो खहा खालामगासिनो बाप्पावै माब्रै सोंनानै लाबानो जाबाय आइनाव बाप आंना बिमाया देनजारलै माथो मालाय मोजां मोनलायनायखौ बा बोखालायोबा मालाय मोजां मोनलायखौ हाबा होलायोबा पाप नाङो मिथिबाय हाबा होग्राफ्रा आरो बोखाग्राफ्रा बेनिखायनो बे पापखौ लानाङा नोङो मिथिबाय बे बैसोआव बांद्राय खोथा दा बुं नोङो बे खामानिनि थाखाय फैदों बे खामानिया नोमफाफैबासो जागोन बेनिखायनो बे न'आव दसे जिरायथ' दसे जिरायथ'ब्रा उन्दुगोनब्रा आङो बे न'आव मानो होनोब्ला बे न'आ आंनिबो ना होमबालाय माथोबाव दिनैबा हले आंनो नांगौ दै आंनो सम्पतिखौनो नांगौ दिनैबा हले आया माथो जेबो बुङालासिनो थांबायलै दिनैबा हले जुदि आंनि नामै माबा मोनसे खालामनानै होआ दावसो देलायजों आंजों दाका दालिगोन दाका दा हराव होमबासो मिथिगोन बिसोर थेंक इउ मा राजा गुमै ओइ जाम्बि बिदि आंखौ खुला मेलाव लिंहरनालै सोरबाबो नुबा दानो फटक साफायलाबायनानै होलाबायगोन ओरैनोबा इलेक्सन जागासिनो गावआनो बुंलायबाय फैसा नांगौबा नोंखौ लिंहर होननानै बेनिखायनो लिंहरदोंमोन आरोहाय आच्छा दालाय बेसेबां नांगौ बारा नाङा गुमै 5,000 हरबानो जाबाय हाय मा एसेबां बुरजा फैसा लुबैयोलै नोंलाय इलेक्सननि उनाव जेसेबां हायो लाबानो जाबाय दे बै समावबा नोङो गुबुन सिख्लाफोरखौसो गोसो थोगोन ना मागोन नों बायदि जारौरौ थानानैलाय आंलाय सोरखौ नायबावनांगौ जाखोब्रा नायालै जाम्बि नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि सना जानानै दङ बर्थमान ओइ बे बिबार बायदि नुखायो आं नोंखौ मिथिबाय आंसो नोंखौ बुंनां जादोंमोन रावखौबो दा गोसोथो रावखौबो बयफ्रेन्ड दाला होननानै मानो होनोब्ला बयफ्रेन्ड गोनांफोरखौ एसे उसुबिदा मोनोलै आं है मालाबा थानो बयफ्रेन्ड गोनांखाखौसो लागोन होननानै मानो होनोब्ला सिंगल सिख्लाफ्रा बिराद बरिं जायोलै बेनिखायनो बयफ्रेन्ड गोनांफोरखौबो लाइन मारिबाबो जेबो नङा दे गुमै आंना बयफ्रेन्डानो गैया बयफ्रेन्ड थाबाबो गोसो थोनायानो जाया नोंखौसो मोजां नुबाय आं नंगौ नामा अमा राजा साम' खिंखिरि गुमै आं थांनोसै ओइला साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि नोंनि आखला दाबो सोलायाखै नामा माबायदि आखलब्रा गोदोबो नों आंजों लाइन मारियोमोन आरो आं थांखांनायनि उनाव गोदान सिख्ला लाइन मारिलायबाय नों ओइ बिदि नङाब्रा बेलाय बे खाथि खालानि सिख्लासो बियो नङा माथो आं नोंसिनि रायलायनायखौ खोनादों दे ओइ ओरैनो एदावदोंब्रा गुमै जानायखाय आं बेजों जेबो सोमोन्दो गैयाना ओमफ्राय नोंखौसो गोसोखांबाय थादोंमोनलै आं माबोरै जाखो नोंनि खबरफोरा मोजाङानो जाबाय जेब्लानिफ्राय नोंनि जिउनिफ्राय थांदों अब्लानिफ्राय आं बिराद मोजाङै दङ मालाय आंखौ गोसोखाङा नामाब्रा नोंखौलाय मानो गोसोखांनांगौ जाखो खोनासं आखला सोलाय नङाबा हिनजावनो खोन्थाहैजागोन हिनजावनो खोन्थाहैनो दै साला मा बेखौ लोगो मोनो बेबो आंखौ ब्लेकमेल खालामनो नागिरोब्रा जोंना बेयो आगैयानो मोजांलै थांगार गारबायना फाग्लिया दरजा गालिया बेखौनो हिनजाव गदाय लानांसिगोन साला बे हिनजावफोरा जाला गावनि हिनजावाबो कमप्लेन होबाय थायो आरोबाव मालाय हिनजावफोराबो ब्लेकमेल खालामो बेनिखायनो सिख्लाफोरखौनो गदाय लानोसैलै बेलेग न' लुनानै आराम दोनखुमाहैनोसै जाहोगा देखा जायगा नङा होमबा आरे थेंक इउ समाजलै नोंथां जोंनो अनसुंथाइ हरनायनि थाखाय बिथां जनग्राम मुसाहारिनिसिम थेंक इउ समाज बिथांनाबो इउटुब चेनेल दङ बयबो साबस्क्राइब खालामनानै हैथांदोलै आरो सोरबा अनसुंथाइ हरनो लुगैनायफ्रा माबोरै हरो होननानै बुंदोंना बे गाहायाव दालाय लाइक शेयार बिदि नुवाखै होमबा बेनि खाथियाव थेंक्स मोनसे दं थेंक्स बे रिमिक्सनि खाथियाव मोजाङै नाय नोंथांमोना बेवहाय थेंक्सआव नोंथांमोना थुबानो नुबाय आरो बेसेबां हरनो गोसो जायो मा थिक नोंथांमोननि अननायाव लेपटप मोजां लानानै एकदमबारे 2D 3D जापानिस टाइपनि एनिमेसन बानायनो हायो मानो होनबा दामि लेपटप गैयैखायनो भिडिअ बानायनो हायाखैलै नङाबा लाबोनासो मालाबानो दे बेफोरखौ बाद होदो भिडिअ इन्जय खालामदो आरो मा लाइक होनो सोरखौ नांगौ नोंसोरखौ दिनै जाय लाइक होआ मोदाया फैनानै नोंसोरखौ सिगिजोबगोन मिथिबायना सिगिजोबगोन हाथाय गोलाव नोंसोरखौ लाइक हो लाइक ये हुइनाबा सासे लाइक होबाय थेंक इउ समाज ओइ सासे मालाय होआ होननानै थाबावदोंसो बा दे ओइ सासे होगोन होआ जागासिनो दे जेबो नङा जायखिजाया होलांबानो जाबाय आरो लाइक कमेन्टआथ' डेन्जार गाजा हरखायोलै दाउदैनि कमेन्ट लिरग्राफोरखौथ' दोखो मिनिखायोलै आं बानलु बेदां आरो जोंलारिमोननि कमेन्ट हरनाया थिगानो जायो दाउदै दाउसे देलाय मोनखौ लानानै बुंनाय कमेन्टफोराथ' बाप हेडफन लालायनासो कमेन्टखौ खोनासङो आं बिराद रमान्टिक कमेन्ट हरग्राबो दङ आरो एकदम बोरैबा टाइपनि कमेन्ट हरग्राबो दं दे नोंसोरो दिनै आं लाब्रियाव हरजोबगोन गासिबो आं लाब्रियाव हरगोन गासिबो पारापारि कमेन्ट खालाम दे
जोंलारि नोङो आंनि फन मेसेजखौ थिखोयैयाव आं जोबोद गिनायसो मोनदोंमोन माबाफोर जाबाय खोमा होननानै। मैया हरावबो आं नोंखौ फन ट्राइ खालामबाय थादोंमोन। फाइनालि नों आंखौ लोगो हमफैबाय। जोबोद मोजां मोनबाय आं जोंलारि। एन्टनिय' नों मानो आंनि सिगाङाव लाखोमानाय? हा? मानो लाखोमानाय नों? नों मा बुंदों आं बुजियासै जोंलारि। नों बुजियाखैसो होननानै बुंदों ना? नों बेखौ मोजाङैनो मिथिखागौमोन ना जोंहानि आफाया हस्पिटालाव मानो थाहैनायमोन? जोंहानि आफानि हारा मुराया मानो बायनायमोन? आरो आंखौ सुथारनो फैनायखौबो नों मिथिगौमोन ना? नों गासैबो खोथाखौ मिथिजोबखायोमोन ना? अब्लाबो नों आंनो खोन्थायाखै ना? मानो खोन्थायाखैमोन नों आंनो? जोंलारि आं नोंनो मा रावै खोन्थानो दे? जुदि आं नोंनो खोन्थानाय मोनब्लाबो नों आंनिफ्राय गोजान जागौमोन। बेनिखायनो आं गिनानै खोन्थायाखै। मानो होनोब्ला आं नोंखौ खोमानो गोसो गैया। बेनिखायनो आं बे खोथाखौ नोंनिफ्राय लाखोमानानै दोनदोंमोन। नों लाखोमानानै दोननानै मालाय मा जानो? जाथायाथ' जागासिनो दङ ना? नों मिथिगौ ना नोंसिनि न'खर आरो जोंनि न'खरजों हा अख्रांनि फाराग दं। नोंसोर बायदि मानसिजों जों मालाबाबो जुजिनो हाया। बेनि सायाव नोंनि बिमाया आंनि आफाखौ मा खालामदों बेखौ आं मालाबाबो निमाहा होनो हाया आरो नोंखौबो। माबोरै बेफोरबायदि जानो मोनखो बुंलाय? नों बुंदोंमोन ना गासैखौबो थिग खालामगोन होननानै। माथो थासारिया बांसिनसो गाज्रि जादों। आं मिथिगौ जोबोद गाज्रि जादों होननानै। आरो आं नोंनाव निमाहा बिबाबो नों आंनो निमाहा होखानाय नंखाया। अब्लाबो आं बुंगोन नोंनि मोजां गाज्रियाव आं जेब्लाबो थागोन। जेसेबांखिनि जेंना जेंसि फैया मानो सानैजों सौसिगोन जोंलारि। एन्टनिय' खोथाया जों सानैनिल'बाल' जेबो नङामोन। आं गासैखौबो सहायनो हागौमोन। बुहुमाव जेसेबांखिनि जेंना गैया मानो आं गासैखौबो सौसिनो हाजोबगोन। नाथाय आंनि लोरबांथिया आंनि न'खरसो। आंनि न'खरनि सोद्रोमाफोरा सोरबा माबा मोनसे जायोब्ला आं मालाबाबो गनायनो हानाय नङा। आरो नोंखौ मोजां मोननानै आङो बांसिनसो साजा मोनगासिनो। आरो आंनि न'खराबो आरो आंनि लोगोआबो। दिनै आं फावगालिनि सुथुर जानानै दंखोमायो। फावगालिया मिथिब्ला मालाबाबो आंखौ निमाहा होनो हानाय नङा। मानो होनोब्ला फावगालिनो आं लाखोमानानै दोनदों माखासे खोथाफोरखौ। बेसेरि फावगालिया आंखौ बेसेबां हेफाजाब होदों नों मिथिगौ? नों मा मिथिनो? नोंथ' जोंहानि न'खराव जोंनि गोसोआव मा सोमजिदों नोंथ' जेबो मोनदाङा। बिदि दाबुं। आं गासैखौबो बुजिजोबो। प्लिज जोंलारि आंखौ निमाहा होआबाबो आंखौ बेफोरबायदि एरा दा खालाम। मानो होनोब्ला आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। नोंनि अनगा आं थांनानै थानो हानाय नङा। बाथो नों नोंनि गोसोनि खोथाखौल' सानबाल' जागोन नामा? नोंसोरनि न'खरनि थाखायनो जोंहानि न'खरनि मानसिया बेसेबां खस्थ' मोनदों। बे बुहुमाव आं सोरखौ बांसिन मानियो होनोब्ला आंनि बिमा बिफा। थेवबो आंनि बिमा बिफानि खोथाखौ मानियालासिनो आं नोंजों गोसो थोदोंमोन। आरो आं नोंखौ दाबो गोसो थोयो। नाथाय बे नङा जे आं नोंखौ गोसो थोबानो हाबा लानांगौ। मानो होनोब्ला जों सानैया मालाबाबो हाबा जालायनो हाखाया। जों सानैनि सोमोन्दोआ अर आरो दै बायदि। अर आरो दैया मालाबाबो ज' जानो हाया। बेनिखायनो दिनैनिफ्राय नोंनि आरो आंनि मोजां मोननायखौ बेखिनियाव थुंगे होबाय आं। मा होनदों नों बेफोरखौ? दारां आंखौ। औ दिनैनिफ्राय नोंजों आरो आंजों मोजां मोनलायनाया बेखिनियावनो थुंगेबाय। जोंलारि एसेबां हाखु दाखु डिसिसन लानाङा नों। आं नोंनि अनगा थांनानै थानो हानाय नङा। आंबो बिमा बिफानि गोसोखौ दुखु होनो गोसो गैया। जोंलारि आं गासैखौबो थिग खालामजोबखाबाय। मा थिग खालामखो नोंलाय? नोंजों आंजों गुबुनाव थाहैनोसै। बेफोर गासैबो जाहामेलाखौ गारनानै गोजानाव थाहैनोसै। आं गासैखौबो थिग खालामजोबबाय। गासैखौबो एरेन्ज खालामजोबबाय। नोंजों आं थाहैनानै आंनि आइ आफाया मा जानांगौ? आंनि आइ आफाया जेबो खालामनाय नंला। मानो होनोब्ला बिसोरनि गोजानाव थाहैबानो बिसोरो आंखौ जेबो खालामनाय नङा आरो नोंसोरनि न'खरखौबो। आइम सरि। आंखौ गाज्रि दामोन। एन्टनिय' आं नोंखौ गोसो थोनो हानाय नंला। मानो होनोब्ला आंनि बिमा बिफाखौ जाय दुखु होयो आं मालाबाबो निमाहा होनो हाया। मानो होनोब्ला आंनि आइ आफायासो आंखौ जोनोमनिफ्राय खांदों बादों फेदेरदों। नाथाय आंनि थाखायनो बिसोर दुखु मोनोब्ला बिसोरनि सोलेरा खहा जायोब्ला आं मानो नोंखौ मोजां मोनो? मानो आं बिसोरनि बांसिन खामानि मावनो? आइम सरि एन्टनिय' आं नोंखौ गोसो थोनो हानाय नंला। नोंबो आंखौ नागारदो। जोंलारि नों आंखौ नागारनानै थांबाबो नों आंनि गोजान जाबाबो आं नोंखौ मालाबाबो गावनिफ्राय गोजान खालामा। प्लिज जोंलारि आंखौ गारनानै दाथां। आं नोंनि थाखायनो जोंहानि आइजोंबो सुथुर जाबाय। प्लिज जोंलारि। गावनि बिमाजों मालाबाबो सुथुर दाजा। मोजांबाबो गाज्रिबाबो नोंनि बिमाया नोंखौ जोनोम होदों। जोंखौ जोनोम होबानो जे जोंनि गासैबो मोन्थायखौ बिमा बिफाया लाजोबगोन बे नङाना। आं नोंखौ आखाइ खबजोबनानै बुङो आंखौ गारनानै दाथां। एन्टनिय' हायोब्ला आंखौ निमाहा होदो। आं बे नोंनि रिकुवेस्टखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा। नों जुदि आंखौ थार गोसोयै गोसो थोदोंमोनब्ला नों आंखौ हगारगोन। मानो होनोब्ला जों सानैनि मोजां मोनलायनायाव
न'खरानो बेसेबांबा गिदिर अन्थाइ जानानै गेजेराव गसंथेबाय जों बेखौ मालाबाबो बुखावनोबो हायाखै आरो जों मा गोसोयै बुखावनो अन्नानै आंनि खाथिर आंनि बिमा बिफानि खाथिर प्लिज एन्टनिय आंखौ बावदो गोरोन्थिया आंनिनो जोंलारि बेनिखायनो आंखौल' दुसिगोन मानो होनोब्ला आंनि थाखायनो खस्थ' मोनबाय नों आरो नोंनि न'खरनि मानसिफोरा अब्लाबो आं नोंखौ मालाबाबो गावनिफ्राय गोजान जानो होआ नों आंनिल'खा जोंलारिखौ आंनिफ्राय रावबो बोखारनो हाया इसोरा फैनानै बुंब्लाबो बेखौ मालाबाबो जाफुंहोआ आं जोंलारिया आंनिल' माथो बानलु बेदां फिसासोलै गैया नामा जोंलारिया दङमोन दानि बावैसो ओंखारलांदों बहा थांदों माबा मोनसे आर्जेन्ट होननानै थांदोंलै ओमफ्राय जेहाय नामा आं शेयार लायनि र' नांलायलाया दे र' शेयार लायनि आंखौ चेलेन्ज खालामनानै गोमानानै दं बियो आंखौ मा बुंदों बे जेबो मावनो रोङा बादुला होननानै बे नंखाय गस्लाखौ फाननो हाया होनदों नामा बियो आंखौ नैबे बानलु बेदांखौ चेलेन्ज खालामग्रा बियो दखानि मा नांगौ नोंथ' दखानि नङाना बे नोंनि प्रब्लेम नङा जायखिजाया बुंबानो जाबाय मा नांगौ दख'ना नांगौ ब्लाउस नांगौ बे दखाना नोंनिसो बे दखानाथ' आब' जोंलारिमोननिसो ना नोंनो मा नांगौ दख'ना नांगौ ना फालि नांगौ नाङाबा थां बिदि होनो आरो हाजिरा मावफैदों नामा नोङो माथो मानसियाबो कलेजनि इउनिफर्मसो गानदों बे नोंनि प्रब्लेम नङाना नोंबोथ' स्कुलनि इउनिफर्म गाननानै दख'ना बायफैदों दाथ' क्लासआ जोबाखै खोमा माथो बबेनिफ्राय बां खालामनानै फैदों नों जोबा जायो नामा क्लासआ जोबाखै नोंसोरना नों मानो क्लासनि गेजेराव फैदों नङा माथो थांफैदोलाय दे होमबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे बाय बाय लाइक होदे कमेन्ट खालाम दे